लोगोफोर नै जोंहा बोराय बुरै दिनैहाय हाथायाव सानैजों बाजार खालामहैनो थांनो नागिरदों ओमफ्राय मोनसे मा होनगोन आं गोजोनथाव खौरांबो लानानै फैगोन नोंथांमोनहा नायलांबाय थादो दिनैनि फिसा नै बोरायजों आंजों समबार हाथायाव बाजार खालामनो आंना बोराया 10 दिननि थाखाय न'आव फैथ'लायबाय दाखालि फैदों आं भिडिअ'खौ होनो हायाखै आयौ लामाया माबा पाइप लाइन होनायनिया नानफा बिदि लामाखौनो जावखुथारो पाइप लाइननिया सिंनि फैनाया जों दा हाथाय मोनफैबाय खेबनानै मा बायहैगोन मा बायहैगोन दा माबानि बिमाया जोंखौ एथ' नायहाबखादों नायहाबनाय हनै मा बायखो हारसिं फैदों मैगं बायनोसै 30 दङ ना मैगङा मा बायगोनलाय Apa? Kayaknya tuh, oh iya kok. Tidak menunggu pasti. Hindi lada. Oh, lada. Hindi laga. Nah, aku pikir laga foto laga. Hindi ko lalai ko lanse. Biba bis na. Potol ki দাম? Potol lo. 10 টাকা দিছি। 10 টাকা। Ada. Pose bisa berapa kan? Pose yang tergendang, bisa sana berapa? Plastik deh. Plastik ya. Megong bazar. Lady zaro kula. Cuman kocek keji? Ayo, ada kisi dulu lah. Terus tangan nih. Ada kisi kubrin deh. Kubrin deh. Bagus. Kita ganti kan? Ini caro kukon. Mana mana deh? Satu. Yang bahasa dong, beda gas no. Tapi motor milon pula ya? Mencuri lagi. Sekarang ada nuama tuh. Kamu dono tuh tidak gini. Apa gile? Kamu lo alto. Kau juga sih. 20 টাকা বলো তারিখে দিয়েছি কত টাকা দিও আয়ু তারিখে দিয়েছি 다시 나가라루. 나한테 가오시 들은 안 자자이네. 괜찮아요. 자 가오시 들은 안 자자이. 아, 나만 루케를 주는 거. 루케. 루케도 하이들이. 오케이.
सोर नै बिदिया ओरैनो माबाल' जायो बार बारबानो ओरै जाजोबो फोलाब बिदि आन्दार बेखौ नायदा किमान दाम तो बिला 150 है अबाव कम नंगौ अबाव इमान आरो बै लोगोयो बेखौ साबसिन नुदों नै बेखौ साबसिन नुवाखै दा एखे दाम माखौ माना 100 नि मा मोनो अबाव 120 नि मा मोनो बारा होनखायोब्रा बिदि साथाया ओरैनो नुनायावल' मोजां बारहुंखा बारबाथाय आरो फोनलाब फोनलाब जाजोबो हाखायो 10 टाका दे होदो दे हाखाथारखायो सादा बायदों सादा बिदि साथाया नुनायावल' मोजां बैथिंथ'लै हाबनो ओरै सान्दुंथार मादर गिदिरलाय गस्ला दखाना साका बे क्लास गासिगोनिफ्राय होनाय नङा बे हरदो मोननैसो जायखिया मोननै क्लास जनडिसनि मुलि रोसि नै लोगोफोर बे मोनसे लेखा आं बेखौ मोनसे भिडिअ खालामनानै खोन्थागोन नोंथांमोनहा नायबाय थादो लाबाय आं बे लेखाखौ